दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनायनि हाबाफारि खुंफुंदों जाफादं बाफुजि गुदि फरायसालियाव। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जाफादं बाफुजि गुदि फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला एबसु आरो जाफादं दखरा एबसुनि हेफाजाबाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय हाबाफारि आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फोरोंगिरि फरायसा आरो बिमा बिफाखौ लानानै सावरायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। सरकारा जेब्लासिम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसनथाइ होआ अब्लासिम एबसुआ थिसनथाइ होनाय बेसेन नाङै जासे फोरोंथाइ होनाय फोरोंगिरिफोरा फोरोंलांबाय थागोन। बे फोरोंगिरिया जाय गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं बेफोर फरायसालियाव फोरोंगोन। दिनैनि बे बेसेन नाङै फोरोंथाइ हाबाफारियाव बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव गिबियै दिनै जाफादं बाफुजि गुदि फरायसालियाव बेखेवजाबाय। बे बेखेवजानाय हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहादारि खनीन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहादारि सोमावसार बसुमतारी, बाथ्रा दान्थे नेहादारि दिबज्योति कसारी लोगोसे मिरुनि एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनायनि हाबाफारि खुंफुंदों जाफादं बाफुजि गुदि फरायसालियाव। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय जाफादं बाफुजि गुदि फरायसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला एबसु आरो जाफादं दखरा एबसुनि हेफाजाबाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि 1000 गुदि फरायसालियाव बेसेन नाङै फोरोंथाइ होनाय हाबाफारि आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फोरोंगिरि फरायसा आरो बिमा बिफाखौ लानानै सावरायनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। सरकारा जेब्लासिम गुदि फरायसालियाव फोरोंगिरि थिसनथाइ होआ अब्लासिम एबसुआ थिसनथाइ होनाय बेसेन नाङै जासे फोरोंथाइ होनाय फोरोंगिरिफोरा फोरोंलांबाय थागोन। बे फोरोंगिरिया जाय गुदि फरायसालियाव सासेल' फोरोंगिरि दं बेफोर फरायसालियाव फोरोंगोन। दिनैनि बे बेसेन नाङै फोरोंथाइ हाबाफारियाव बेखेवगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै बेखेवनानै होयो आरो बाक्सा जिल्लानि गेजेराव गिबियै दिनै जाफादं बाफुजि गुदि फरायसालियाव बेखेवजाबाय। बे बेखेवजानाय हाबाफारियाव मिरु एबसुनि लोगो आफादगिरि रोमदोन बसुमतारी, गाहाय नेहादारि खनीन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहादारि सोमावसार बसुमतारी, बाथ्रा दान्थे नेहादारि दिबज्योति कसारी लोगोसे मिरुनि एबसुनि गोबां दैदेनगिरि आरो जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360